हेलो गाइस गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनाय आरो खुलुमनायखौ नोंथांमोननो जासिहरग्रोलायबाय। आङो मोनसे फिसा आपडेट लानानै फैलायबाय लोगोफोर। दा बेनो जाहैबाय जोंहा नै दिनै दासो माने 10 मिनिटसोल' जादों। दासो जोंहा कुसुगाव बिपिएफ ब्लक कमिटियाव मोनसे फिसा जयनिं हाबाफारि जादोंमोन। दा बिथांमोनहा जोंनि बे हान्जाखौ बिपिएफ हान्जाखौ मोजां मोननानै बिथांमोना गावसोरनो गोसो गुदुङै माने जोंनि बिपिएफ आदर्श मावनायफोरखौ लानानै दा इउपिपिएल हान्जाखौ खुद्रिनानै बिथांमोना नै दासो जोंनाव जइन जाफैदों। दा बे जइनखौ जोंनि मानगोनां ब्लकनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि आरो बारग' प्रेसिडेन्ट बिथांमोना जइनिं खालामना होदों। दा दसे उनाव भिडिअखौ होगासिनो दं। दा नोंथांमोनहा नायलांबानो जाबाय। दा आं खादोंना लोगोफोर, आं मोनफ्रोमबो भिडिअ खालामनायाव बुंखायो दे, मानि इउपिपिएलआ लास्ट पर्यन्त मानि हारा मुरा थाहैसिगोन होननानै आं भिडिअ गाफ्रोमबो होनखायो आरो मानि लास्ट पर्यन्त इउपिपिएलआ हाराल' थाहैगोन बिटिसि जानायनि सिगां। एकमात्र गावसिनि साफा सानै दैदेनगिरि थाहैगोन, बिनिफ्राय इउपिपिएलआ जिर'। दा मोनसे खोथा लोगोफोर, दा जोंहा नै बावैसो दाखालिबो थाफ्ला जरा फानबारि होननाय गामियाव मोनसे गामि दरनैसोनि गेजेराव मोनसे जयनिं जाना थांदों। बे जयनिं प्रग्रामाव जोंनि कुसुगाव बिपिएफ ब्लक कमिटिनि आरो मानगोनां एमएलए रबिराम सारा फैनानै जयनिं खालामफैदोंमोन। दा बेखौथ' आङो दाखालि भिडिअआवनो होखाबाय, नोंथांमोननो खिन्थाखाबाय। दा जोंहा बिदिनो माखासे फैबावनांगौ दं, माने अनेक फैगासिनो फैबावनांगौ दं। नोंथांमोना नुलांबाय थागोन, नायलांबाय था। एकदम माने गारिफोर ट्राफिक जामफोर बायदि माने फैगासिनो दं आरो माने बिथांमोननि सरकाराथ' मा रोखोम सरकार बुजिखाबाय। बिथांमोनाथ' थगाया सारा जेबो जाया बेयाव। जोंनि माबा मोनसे बिपिएफनि जुदि प्रग्राम खालामब्ला बिथांमोनहा सेल्फ हेल्प ग्रुपनि प्रग्राम खालामनानै होयो। दा माबा मोनसे होननानै बिथांमोनहा एकदम बर' आइजोफोरखौ बिराद थगायनानै माने जोंनि मिटिंखौ माने मानसि जायैनि थाखाय बिराद खायदा कौशलजों माने बिसोर खालामबाय थायो आरो। खिन्थु बिसोरनि थगायनाय मानायखौ दिनै बर' रायजोफ्रा मिथिजोब्बाय। दा बिसोरजों खुनु जोंनि बिमा माहारि आइमोनहाबो जेनेबा बुजिजोब्बाय। दा एबारनिफ्राय बिथांमोनहा बे सेल्फ हेल्प ग्रुपनि जायनाखि राजनितिखौ लानानै बिथांमोनहा गेलेबाय थादों बेबो बिसोरनि थाखाय हमजाबाय। दा नेक्स्टआव बिथांमोनहा बादा होनो हाला आरो। दा बिनिफ्राय आं मोनसे खोथा बुंनो सानबावदों लोगोफोर। दा जोंहा दाखालि सिगां भिडिअ होखानाय दङ फानबारि थाफ्ला जरानि जयनिं होनाखै होनबा, बेयाव माने बिथांमोनहा ओरैबायदि खालामलायबाय, माने गावसोरनो गोसो जानानै जोंनाव जइन जाफैनाय मानसिखौ दा बिथांमोनहा प्रेस मिट होलायबाय आरो। प्रेस मिट होनानै जेनेबा मा खालामलायखो, दमखिला दमखिलि माने मा होनो बेखौ, नोंसोरो ओरैबायदि बुं। बिसिनावथ' बिदि दंखायो, बेथ' बिसिनि कमनखा, बेथ' बिसिनि प्रजेक्टखा। माने बिसिना माने जोंनि हान्जाखौ मारैबा माने माइनास खालामनो हागोन बे रोखोमल'नो आरो, बेयाव जेबो गैया रायजोफोर। ओंखायनो जेबो उल्थां फाल्थां साननो नाङा। जोंहा गुड निउस फैगासिनो जोंनि बिपिएफ हान्जायाव। जोंनाव ट्राफिक जाम जालायनानै दं। नेक्स्टआव नोंथांमोना नायलांबाय था, आं होलांबाय थागोन मोनफ्रोमबो भिडिअआव। दा बिनिखायनो जोंनि हान्जाखौ मोजां मोनग्रा रायजोफ्रा रावबो कनफिउस जानो नाङा। बेयाव जेबो गैया रायजोफोर। माने एकमात्र बिसोरो जाहैबाय परिबर्तननि नामाव, माने नाम सोलायनायनिल' परिबर्तन नालाय, बिसोरनाव जेबो गैखाया नालाय। दा बिनिखायनो दा हमजाबाय नालाय जोंनि बर' रायजोफ्रा रावबो सैला आरो। माने बे हान्जानिफ्राय दिनैहाय थाल्ला एकदम गाबोगासिनो दं आरो। दा लास्ट पर्यन्त बिसोरो जिर' जाहैगोन रायजोफोर, नायलांबानो जाबाय। दा आङो नै दिनै जोंहा साब्रैसो जयनिं जाफैदों। दा बिनि भिडिअखौ नायलांदो, आङो होलांगासिनो दं ससेनो। दिनै आङो नैबे हाबाफारिखौ जागायनो थाखाय जोंनिनो ब्लकनिनो आफादगिरि गुनि किशोर बर'खौ आङो बेखेवनो आं होबाय। हेल' मा कक दिनैनि बे जोंनि कुसुगाव ब्लक बिपिएफ दोलोनि আর 2 মিনিট থাকো তো, আমি অল্প ব্যস্ত আছে।
जयनिं सेरेमनि एबा दे जोंनि बिटिएफ दोलोआव जयेन जानो फैनाय काकटपुर गामिनि अबेद बसुमतारी, गाब्रिएल बसुमतारी, आशिष नार्जारी, दिसपेन मुसाहारि बिथांमोन आरो जोंनिनो कसुगाव ब्लक बिटिएफ दोलोनि मावफुं आफादगिरि राय नेहाथारि, स्टेटनि अर्गानाइजिं सेक्रेटारि, गुबुन गुबुन इउथनि प्रेसिडेन्ट, बिएसपि आफादगिरि आरो भाइस प्रेसिडेन्ट आरो गुबुन गुबुन बिबानाव थानाय जोंनि मावफुंगिरिया नोंथांमोन दिनै जोबोद गोजोनथाव बाथ्रा दिनै हयथ' बिथांमोना इउपिपिएलआव दंमोन बिथांमोना थांनाय 2020 जानुवारिनिफ्रायसो थांखादोंमोन ना बिसोरथ' थाखानाय सार सिगांनिफ्रायनो सिगांनिफ्रायनो बिथांमोना नंगौ बिथांमोना सानदोंमोन इउपिपिएल दोलोआव बिटिएफ दोलोआ जे धरननि खामानि मावदों इउपिपिएल दोलोआ बिनिफ्राय साबसिन खामानि मावगोन इउपिपिएल दोलोआव थानानै जोंनि ओनसोलनि जौगानाय रायजो राजानि जौगानाय एरियानि डेभेलपमेन्ट बा जोंनि बेकार समस्या बहुद समस्याफोर बहुद आसा बा माबा मोनसे चिन्ताधाराजों बिथांमोना बै दोलोआव खामानि मावबाय थादोंमोन दा हयथ' नुयै नुबाय बे दोलोआव जेबो गैमारा जेबो जायाखिसै मावै मावबोबाय थायै थाबोबाय दिनै 3 बोसोर बारग'लांबाय बे दोलोआ मोजां खामानि मावनो हायाखिसै आरो इयुनाव मोजां खामानि मावनो हानाय नंला बिदि साननानै आंनि साननाय आरोखि बिदि साननानै दिनै जोंनि बिटिएफ दोलोआव जगदान जानो थाखाय बिथांमोना आवगायबोदों बिनि थाखाय जों बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर रोजा रोजा गोजोननाय बावनायनि गेजेरजों जों बिथांमोनखौ दिनै बरायनानै लानो नागिरदों जों दिनै ब्लक कमिटि एबा डिस्ट्रिक्टनि अर्गानाइजिं सेक्रेटारि जों जिहेतु लकेल कमिटि जों लकेलानो जों कमिटियानो जों नोंथांमोनखौ बजबनानै लाग्रोगोन लानायनि फरे जुदि नोंथांमोना गोजौआव गोजोनबा जुदि बरायबावनानै लाजानो गोसो दङबा जों बेखौ बानायगोन नोंथांमोननि गोसो मथे बेनिफ्राय जों नोंथांमोनखौ लानानै जोंनिनो दोलोआव हयथ' ब्लक कमिटियाव हयथ' प्राइमारि कमिटियाव जों नोंथांमोनखौ मोजां प्ले होनानै जोंजोंनो ज' खामानि मावगोन जों सानदों दिनै जोंनि जाथिया माने बिराद अलखदाव दं जों सानदों नङा जों नुगासिनो दं आरोखि नोंथांमोना मा साननानै फैदों जों बेखौ बुंथ'नो हाला दा नोंथांमोननिफ्रायबो जों बिबुंथिखौ लाखिगोन आं बुंनो नागिरदों जोंनि दोलोआ जोंनि जाथिया दिनै जोबोद अलखदाव दं जों बर' जाथिया जातिखौ बेस खालामनानै जोङो जातिखौ दहाय होनानै जोङो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव जों जातिया जांख्रिखांनानै मेगन नुनानै बुजिनानै जोङो आन्दलन खालामदोंमोन आन्दलन खालामनानै जोङो मोनसे माने मेगन नुनायजों नुनानै जों बुजिनानै दिनै आन्दलन खालामै जोंनि गेजेराव बिएसि मोनबाय जों बिएससिजोंबो जोंहा साफिसियेन्ट जायाखै बिनि थाखाय जोंनिनो बिदा फंबाय बिएलसिआ माने हाथियार लानानै दावहा नांबाय एबसुजों बिएलसिजों ज' दावहा नांबाय बिएलसिआ हाथियार लानानै आन्डारग्राउन्ड हिसाबै नांबाय एबसुआ अभारग्राउन्डआव नांबाय नाङै जेनेबा जों बिटिसिखौ मोनबाय जोंनि मोनसे सानबिधानिक स्वीकृति मोननानै जों बिटिसिखौ मोनदों जों बिटिसि मोननानै बिराद मोजां मोनसे जोंहा रोहो जादोंमोन जोंनि बे गोग्लैसोनानै थानाय बेकवार्ड एरियाफ्रा रोहो लामा बान्दो जाम्फै जादोंमोन दा बे जानानैबो जोंनि संगठना जेनेबा एबसुआ नायबाय जे बेजोंबो जोङो साफिसियेन्ट नङा
जों बिटिसिजोंल' जोंहा गोजोननाय गैया जाथिया दा बिनि थाखायनो जोंनि एबसु NDFB ज' जानानै आन्दलनखौ खालामबावदोंमोन खालामखांनायनि परे बिनि परे 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बिटिआर सुक्ति जाबाय बिटिआर सुक्ति जानायाव बेयो मा जाखो माने गोजोननायनि सुक्ति एबा पिस सुक्तिसो जाबाय बेहाय सांबिधानिक एबा कन्स्टिटिउसनेलि जेबो एग्रिमेन्ट गैया जाय जानानै दे जानांगौ जाबायानो जानानै जोंनि गेजेराव बिटिसि इलेक्सन जाबाय बिटिसि इलेक्सन जानायनि गेजेरजों जोङो 17टा मोनबाय बिपिएफआ बिथांमोना 12टाल' मोनबाय बिनि गेजेरावबो जोंखौ सक्रान्त खालामनानै बिजेपि सरकारा बिजेपिया बिजेपि जिएसपि आरो इउपिपिएल ज' जानानै सरकार दाबाय जों सानबाय दे सरकारखौ दाबाय सालायथोंसै मोजां सालायगोनलाय खोमा दा नायै नुबाय जेबो गैया दा बिनि थाखायनो जोंनि बर' जाथिया दा जांख्रिखांनाय मोनसे फैदों रिनाइसेन्स लुबैदों बयबो सोलायनायखौ लुबैदों जे बे इउपिपिएल सरकारजों बा इउपिपिएल दोलोजों जेबो जाया बिसोर जोंनि बर' जाथिनि थाखाय जेबो खालामनो हानाय नङा हाया बिनि थाखायनो बयबो लुबैदों दा थिग हयथ' नोंथांमोनाबो बे जिनिसखौनो बुजिनानै साननानै जोंनाव फैदों बिनि थाखाय जों नोंथांखौ बरायबाय दा दिनैनि बरायनाय हाबाफारिखौ जोङो बेयावनो लानाय जासिगोन आरो दा नोंथांमोननिफ्रायबो जों फंनैसो खोथाखौ जों खोनासंगोन दा होमबा बेखौनो बरायनाय खामानि हाबाफारिखौ जों लाग्रोगोन दे होमबा मा जाहैबाय आबेद बसुमतारी आखाइ खबना हो बयबो Gabriel Bosumatarí Asik Nazari दंबावोना सोरबा दंबावो गोजाया दंबावोना सोरबा नागिरला नोंला बुं सासे मा उसुबिदा मोनदों मानि थाखाय फैदों बेखौ एसे ओरैबायदि जायो मैयासो मोनसे भाइरेल जादोंलाय माने ओरैबायदि जोंखौ ज'ज'बस्थि लांदों जों गोसो गैयामोन होननानै बिदि बुङो नालाय दा ओंखायनो नोंथांमोना स्पष्ट गोसोजों नोंसोरनि गोसां गोसोजों फैदों ना सोरबा ज'ज'बस्थि लाबोदों बेखौ जों खुला खुलि रायलायनाया मोजां गिबियावनो सफैनाय साफ्रोम दैदेनगिरि सारमोनसिम जोंनि ब्लक लेभेलनि आरो जोंनि प्राइमारि लेभेलनि बिबान गोनां साफ्रोम दैदेनगिरिफोरनो खुलुमनायबो जासिगोन जोंनि गेजेरनिफ्राय बिबुंथि लाखिनो बुंनायलाय जोंहाथ' बिबुंथि आरो मा थानो आंथ' आं सार देहानिखामोन गैजायै न'खरनि मानसि गभमेन्टआ बिसिनि जाबायब्ला न'खर खांनो थाइसे थाइनै मोनगोन खोमा आं हारसिङै थांगोन बेहायबो दावराव दावसि जाखायो थांखांनायनि उनाव दा बिसिनिफ्राय जेबो नुयैखाय आं ओंखारनानै फैदों आंनि उनाव मेला सावरायदों बे जाबाय थाखाय आं खरसा ओमफ्राय जों रोङाबो रायाबोना सार ओमफ्राय हाजारब्लाबो जोंनि गेजेरावहाय जों मानसि ओंखारलायदोंमोन जायफ्रा दा बियो इउपिपिएल दोलोआव थाबोनाय मुंफोरखौ मख'ना होब्ला गामियाव दावराव दावसि उजियो आं बेखौ बुंबाय थालिया जों ग्रुपसे जाग्रोदोंमोन दे जोंहाथ' जेबो नुहुराखिसै बेयाव थाबाय थानानै माबा मोनसे बहाबा नागिरनो नामा नागिरनो होननायावहाय आंखौनो सिगांग्रो लाग्रोबायलाय ओमफ्राय नै गुमैजों रायलायबाय आमैसोजों रायलायबाय ओमफ्राय लिस्टआ बुरजाथार बुंनो थाङोब्ला जायफ्रा एकदम एक्टिभ लिडारफोर बिसोरनि अनगायै जों लागोआव बुंनो थाङोब्ला आंना गोसोआ बिसोरजोंनो खासेब्रा आदैया दहाय सासे मानसि रायखांदों फाइनाल लिस्ट दाखालि आं लिस्ट लिरनो थिननायाव टेबोलाव जिरायनानै माब्रै जिब'बामोनजोब दा गिनांनाय लाजिनांनाय जों जा दुखु मोननाया दा बे आरो सार जेसेबांनाखि आसा खालामनानै सावरायजादोंमोन जोबनायाव नामखौनो लिरनो हाया
दिनैसिमाव 8 जनाबो सोरबा सोरबा लोमजाब्रबबाय बिदि जानानै फैबाय ओमफ्राय दाथ' आं साधारन पाब्लिक बिनि अनगायैहाय आं एसे फावसयनानै बुंनांगौ जायो माखासे खोथाखौ सार जोंहा बिसोर माखासे जेनेबा थाबोखानाय बिपिएफआवनो दंबाय थाखायो नै बिसोर आरो बिसोरजों मेरला मानसि दङ ओमफ्राय हाजारब्लाबो बिसोरो गोदो एनडिबिफोरजों थांफा फैफा आरो लेखाबो दंजाखानाय जायफ्रा दा इउपिपिएलआ मावदोंमोन माखासे फैसा मोनरानाय जोंनि बे जोंथ' होनथ'ला आङो इउपिएफआव थालानो मानसिफ्रा रिहेबिलिटेसन मोनाखै दा बेनि गेजेराव बिसोरो गावसोरनि लोगो लालायग्रा मानसिफोर दाखालि अबे जायगायाव बामोनगावआवहाय गावसोरनि एक्स एनडिपि हिसाबै जेरावहाय मुं थिसनलायदों बाव थानाय मानसि दं आरो दा बिथांमोनानो आरोबाव दंबावो गावसोरजों लाबोबावनांगौ मानसि बिनि थाखाय गावसोरनि लिस्टखौ होफैथ'नाय जायाखै आरोबाव लिरथुमनानैसो गथायगोन दा बिसोरो बेबादि गावसोर मा बानजायजानाय मोनबोखादों दा जानजि खाफ्रानानै दंखायो बिथांमोनहा जेरैखि जायाब्लाबो मावलांगोन पार्टिनि होननानै बिथांमोननिहा आरो दा बुंथावथाव रावबो बुङा जाहैबाय लाजियो आंखौनो बुंनो थिननायखाय आं बेखिनिखौनो बुंबाय